जुगा सोलायलांबायना लोगोफोर गोदो फिसाफोरनि थाखाय बिमा बिफाफोरासो लाजिनांगौ जायोमोन दा बिमा बिफाफोरनि थाखाय फिसाफोरासो लाजिनांगौ जाबाय बिमा बिफाफोरासो दोनखारला बारा जाबाय ओमफ्राय बिमाफोरासो दाना देलाय मांग्रि जासिनबाय ओमफ्राय इउट्युबफोराव फेसबुकफोराव बिसोरासो हारावाथाव जायाफ्रा मा जानला मोनला बुंबाय थायो मोजां भिडिअ होबाबो जेबो नङा दा नै बिमानि थाखायनो जोंहासो लाजिनांगौ जाबायना बिमाफोरा जाजाद खालामबाय थायो जोंफोरासो गन्थं हानांगौ जायो मा जाबावगोन दे जुगा बिमा बिफाफोरनि थाखायसो जोंफोरा लाजिनांगौ जाबाय आयौ जुगा सोलायलांबाय जाला बे जुगा बिमा बिफाफोरखौसो उल्था बुजायनांगौ जाबाय जों फिसाफोरासो मा जाबावगोन आरो फैबाय थानाय समफोरा गिबायसो आं खायसे इनफ्लुएन्सार बिमाफोरा जाला माला भिडिअ बानायनानै मालाय बिजि जाबाय थायो जोंफोरनि बिमायाबो बिदिनो जाबाय आरो जोंखौ थालखौनो लाला गावसोरासो फेसबुकाव दान्थेलाय बिजिरलाय दान्थेलाय माबालाय खालामलायबाय थायो